बे दिनैनि साना जाबाय बर' हारिनि बिथा गोलाव सम सोमावसारनायनि उनाव जा मोनथाय मोननाय जा रिकगनिशन मोननाय बेनि मोनसे बिथा बेवहाय आं दिनैनि बे गोथार सानावहाय गासैबो बर' रायजो राजा आरो बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजानिसिम आंनि गोरबोनि हामलायनायखौ बावहरो लोगोसे जायफोरनि थाखाय बे गोरोबथाया जाफुंनाय बिथांमोननोबो आङो हामलायथिखौ बावो स्पेशली मुंख्लंफोरनो थाखाय आं गोरबोनिफ्राय आर'ज गाबहरो बिथांमोना जाहाथे आलो गोजोनै जेब्लाबो थानो हायो बिथांमोननि जिउमाया बावैसो सिगां बनसु जादों बिनि सोमोन्दै मा फोरमायगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव प्रटेस्ट खालामदों मा फोरमायगोन आंहाथ' आरो मा बुंनो थानो खिन्थु मोनसे खोथाखौसो आं फोथायो पजिटिभलि जे जेब्लासिम मोनसे हारिया थांनानै थागोन अब्लासिम बेयावहाय गोदान गोदान आफाद जोनोम जागोन दिनै नङा गाबोन नङा समफोर गोदान गोदान इस्यु लानानैहाय स' बेबायदि गोदान आफाद जोनोम जानाया मोनसे हारिखौ थांनानै थानायखौसो दिन्थियो होननानै आं फोथायो नाथाय बेवहाय बिपिएफनि आखाइ दं होननानै फोरमायदों मा फोरमायगोन बेखौथ' सोर बुंदों आं मिन्थिया खिन्थु थानाय थायैया गिदिर खोथा नङा खिन्थु जायफ्रा बेयाव बिबान लानानै खामानि मावनो ओंखारबोदों डेफिनेटलि बिथांमोना माबा मोनसे नांबावगौ बादि मोनदों हारिनि थाखाय हारिखौ सुंथानो थाखाय माबा मोनसे गोनांथि दंबावो हयथ' सानदों बेवहाय दादों माथ्र खोथाया जाबाय मा जे दिनै बर' हारिखौ सिबिनो थाखाय जे बायदि रोखोमै आगदा आगसि बयबो ओंखारबोदों सोरबाया होनदों जोंल' सिबिगोन नोंसोर दा सिबि सोरबाया होनदों जोंबो सिबिगोन जोंनोबो सिबिनो जायगा हो लामा हो थ' बेखौ नुयोब्ला नुयो जे बर' हारियाव दाबो हारिनि थाखाय साननाय मानसिनि आंखाल गैया आरो सोरजोंबा थानाय सोरजोंबा थायो बेखौथ' सोरजों थायो बयबो नुखाजोबनाय बेवहाय बांद्राय बेफोरखौ सानालासिनो स्पेस होलायनाया मोजां आं बेखौसो सानो आथिखालाव रन्जन दैमारिनि थासारिया माबायदि दं होननानै फोरमायगोन बिथांनि एक्सुवेलि जोङो हाइकर्टआवहाय आफ्टार कनभिक्सन जों हाइकर्टआव एपिल खालामफिनदोंमोन ओमफ्राय बेयावहाय खालामनायाव दा कभिडनि थाखाय 2020निफ्रायनो केसा हियारिं जाहांब्लाबो जायाखै बेलनि थाखायबो बहुद गोबावजोंसो जाफैबाय ओमफ्राय 21नि मेयावनो जानो गोनांमोन खिन्थु आरो माबा जालायबाय कर'नानि थाखाय बेबायदि थायै थायै दाख्लै 17 जानुवारियाव डेट फाइनेल लादोंमोन हियारिंनि थाखाय खिन्थु बेबो टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेखौबो फासयनाय जाबाय दा नेक्स्ट डेटआ माला फैयो जों मिन्थिया जों आसा खालामदों जे बे जायखिजाया जेब्ला हियारिंनि डेट मोनगोन बेवहाय हाइकर्टआ मोनसे मोजां राय होगोन जाय रायनि गेजेरजों बिथांमोना गासैबो डिआर नाब्लाखौ लादेरनानै गासैबो जायफ्रा जेलाव दङ गासैबो उदां अख्रांनि सिङाव फैगोन गावनि साननाय बादि बेयावहाय खामानि मावफैनो मोनगोन होननानै जों आसा खालामो आरो सोरखारनिफ्रायबो दङ कर्टआव थाब्लाबो बियो पलिटिकेल क्राइमसो होननानैलाय प्लास अलरेडि एनडिएफबिजों एकर्डबो जाखांबाय बेवहाय सोरखारनिफ्रायबो मावनांगौ दङ आरो कर्टनिल' नङा कर्टआ मा खालामो होननानैल' हगारनायनि खोथा नङा आसलथे सोरखारहा बिबान दङ बेवहाय